आखाइ हमनानैबो नोंनि साहारा मोनासै। आं बै गुथार जाय रुगुं मोनासै। सिमांथ' सुजुदोंमोन गोबां नोंखौ लानानै, नाथाय नोंनि जिउआव आं जायगा मोनासै। सोरांमोन नों आंनि खोमसि जिउनि, फुंखामोन नोंनो आंनि सुखु गोजोननि। खाफालाव गैयामोन जानांगौ गोजान जालांबाय, नाथाय जाहोन साजाया नोंखौ आंनि फेलेंनि। रेहा जानानै थालांगोन जिउ मोनसेयाव बोहैफिना अननायनि निजोरा। सावगारि जानानै थालांगोन बिखायाव, थेवबो आं खोमोरनो बिखौ नागिरा। आंनि गासिबो खोथाखौनो मोनथिनो लुबैयोमोन नों, दिनै मोदै बोहैलांदों सेरावनो गैया नों। हारसिं गाबनायाबो मोनसे रोंगौथि, गावनो सोंलु सोङो गावनो फिननाय होयो, बुजिनाय नङा नों। बुङोमोन नों गोजान जानाय नङा, अराय नोंजों दं। जागोन सानसे नोंनि आंनि मोनसेयानो थं। आंथ' दं अरायसम नोंनिनो जानानै, नाथाय गोजान जानायावनो नोंनि खुसिब्ला गुबुन माथो राहा दं। जिउआव खायसे गोजोन बुब्लिया बिदिनो बारलाङो, हमदां मोना आंगोआ माब्ला गुबुन जालाङो। थालाङो गोसोखांथिया, नाथाय सासेया सासेनिफ्राय गोजान जालाङो। मिथिखुयोब्ला नों माब्लाबा निमाहा हो आंखौ, आंहाथ' हुदा जाबाय गोसोखांनायनि नोंखौ। मोनथिगौ आं दिनै नों बेसेबा गोजानाव आंनि, नाथाय बावनो हायाखै दाबो नोंनि आंनि बै समखौ। मोननानैबो हननाय नोंनि बिखा आंनि बुङासै, फैदोंमोन नों जिउआव नाथाय हमथा आं हायासै। दस्थ' होनो साना आं जिउखौ, गोसोआव उनदाहाल' जाखांसै। आखाइ हमनानैबो नोंनि साहारा मोनासै। आं बै गुथार जाय रुगुं मोनासै।